मानो होनबा दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे सिन्थाधारानि गेजेरजों मोनसे थांखिनि गेजेरजों बे 19 बोसोर बैसोनि भलिबल बादायलायनायखौ जोङो बे बोसोरनिफ्रायनो जागायजेनबोबाय थादों। बेखौ जोङो मिशन हिसाबै जों बेखौ लालांबाय थानो होननानै मोनसे केबिनेटआव मोनसे सिद्धांत जादों आरो बे मिशनखौ जोङो साक्सेस खालामनांगोन। मानो होनबा जों नुबोबाय थादों जोंनि जा ओनसोलनिफ्राय खोब गेलेग्राफ्रा जोबोद खमायलांगासिनो दङ। गेलेनायनि गेजेरजों जों गिदिर मानसि जानो हायो। शर्ट टार्माव जुदि नोङो गिदिर मानसि जानो हायोब्ला स्पर्ट्सनि अनगायै जेबो गैया। स्पर्ट्स जाय गोरों बियो गोजौ लेभेलनि सासे साख्रियाल जानो हायो, गोजौ लेभेलनि सासे रांखान्थियारि बेबस्थानि मानसि जानो हायो। जांख्रानिनो लाबोजानाय दिनैनि बे बेखेवगिरि सारखौ प्रभात सारखौ जोंनि गगामुख दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लाबोनो थाखाय ओंखारलांबाय। बेजों लोगो फिसाखौबो हानो थाखाय आं खावलायबाय। साबायखर थाबाय आर'नाइनिसिम बे जोंनि जि थांखि 19 बोसोर बैसोनि फरायसाफोरनि गथ'साफोरनि बादायलायनाय गेलेनायाव जों लोगोसे बुलुर बादायलायनायनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि गगामुख दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि सन्जय दैमारि बिथां, लोगोसे गगामुख दख'रा UBPOनि मानगोनां नेहाथारि दैसुम नार्जारि बिथां आरो लोगोसेयैनो जोंनि बे ओनसोलनि दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय 19 बोसोर बैसोनि गाहायनि जा बुलुर बादायलायनाय बा भलिबल बादायलायनायाव बा सिलेक्सनाव नुजाफैनो हानाय आंनि फंबाय आरो गेलेग्रा लोगो नोंथांमोन। मानो होनबा दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे सिन्थाधारानि गेजेरजों मोनसे थांखिनि गेजेरजों बे 19 बोसोर बैसोनि भलिबल बादायलायनायखौ जोङो बे बोसोरनिफ्रायनो जागायजेनबोबाय थादों। बेखौ जोङो मिशन हिसाबै जों बेखौ लालांबाय थानो होननानै मोनसे केबिनेटआव मोनसे सिद्धांत जादों आरो बे मिशनखौ जोङो साक्सेस खालामनांगोन। मानो होनबा जों नुबोबाय थादों जोंनि जा ओनसोलनिफ्राय खोब गेलेग्राफ्रा जोबोद खमायलांगासिनो दङ। आरो मानो होनोबा जोङो बेखौनो बुंनो हायो खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथिया बोसोरसालिया जथुम्माफोर जायो बेवहाय जोङो बे बुलुर बादायलायनाय बा भलिबल बादायलायनायखौ जोङो खालामबोबाय थादों। आरो दिनैसिम बे कम्पिटिसनाव जोंनि ओरै बे सा फारसे रायजो जानाय बर'फ्रा बे बुलुर बादायलायनायाव दिनैसिम देरहाबोनो हायाखै। आरो बेवहाय गुवाहाटीनि फारसे बे प्राइजफ्रा चेम्पियनफ्रा मोनलांगासिनो दङ। ओंखायनो जों मोनसे मिशन हिसाबै जों मोनसे नाजालायनायनि गेजेरजों जोंनि फंबायफोरखौ जोङो गोसो होनानै फोरोंनानै आरो बिथांमोनखौ टेकनिक फोरोंनानै जोङो जाहाथे जोंनि बे ओनसोलावबो भलिबल बादायलायनायफोरखौ जोङो कम्पिटिसन हिसाबै जों बादायलायनायफोरखौ भाग लानानै जोंनि जा रोंगौथि बे रोंगौथिफोरखौ देखायहैनो हागोन होननानै आसा फारिदों। आरो बेवहायनो जोङो आं मोनसे खोथा बुंनो सानदों जोंनि फंबायफोरखौ, मानो होनबा गेलेनायनि गेजेरजों जों गिदिर मानसि जानो हायो। शर्ट टार्माव जुदि नोङो गिदिर मानसि जानो हायोब्ला स्पर्ट्सनि अनगायै जेबो गैया। स्पर्ट्स जाय गोरों बियो गोजौ लेभेलनि सासे साख्रियाल जानो हायो, गोजौ लेभेलनि सासे रांखान्थियारि
बेबस्थानि मानसि जानो हायो मानो होनबा नोंथांमोनहा बयबो नुबोदों जे भारताव क्रिकेट गेलेनायनिफ्रायनो हमनानै ला जों बेवहाय जों नुबोदों सासे क्रिकेटार जानांगौब्ला गोबां खस्थ' खालामनांगोन आरो बे खस्थ'नि फिथाइखौ नोङो थाबनो मोननो लुबैदोंबाबो जानाय नङा आरो बेखौ नोङो गोसो मोदोम होनानै जुदि नोङो नाजालांबाय थायोबा बेयो निस्सय नोङो सानसे समाव सासे मोजां गेलेग्रा बा प्लेयार्स हिसाबै नोंथांखौ सिक्रिटि मोनगोन आरो ओंखायनो आङो बेखौनो बुंगोन दिनै आङो गोलाव सम बुंनो सानाखै मानो होनबा बुंनो गोनां खोथाफोर बिराद दंमोन बे स्पर्ट्सनि बिखय जोंनि बे नोलोबारि प्लेग्राउन्डआव गोबां गथ'फ्रा दिनैसो बारा गोबाव जायाखै बोसोरनै बोसोरथामसो जाबाय बे स्पर्ट्स प्लेग्राउन्डआ लांदां जानानै थाया मानो होनबा सानफ्रोमबो बेवहाय माबा इभेन्ट जाबाय थायो आरो सोलोंबाय थायो प्रेक्टिस खालामबाय थायो बे प्रेक्टिस खालामनायनि सोमोन्दैबो आङो बुंनो एसे सानदों मानो होनबा प्रेक्टिस खालामबा नोंनि मेन्टेलि नोंनि फिजिकेलि गासिबो स्ट्रं जाजोबलाङो नोंनि फरायनाय बिद्यायाबो बांसिन जागोन नोंनि देहाया सोलेराबो गोग्गो जागोन आरो नोंनि सोलोंथायाव ब्रेनि जागोन होननानै आं नोंथांमोनखौ बुंखायो आरो नंगौबो बेयो आं बुंनाय खोथाफ्रा प्रिय सैथ्य मानो होनबा जोंनि देहायाव एक्सारसाइज होननाय बुस्थुआ हाबाय थानांगौ आरो जुदि एक्सारसाइज गैयाब्ला नोङो मोनफ्रोमबो इभेन्टखौनो नोङो फेल खालामगोन दा नोङो लेखा फरायनानै गदाय टेबोलाव जबाय थायोबा नोंनाव सानसे समावबाबो बेमार जाखागोन कि जागोन ओंखायनो सम एसे दिहुनलायनायनि गेजेरजों 1 घन्टासो जुदि जोङो बे गेलेग्रा फोथाराव एसे फुटबलबो गेलेनो हागोन भलिबलबो गेलेनो हागोन बा एथलेटिकनि खारनायखौबो खालामनो हागोन लं जाम्प खालामनो हागोन हाइ जाम्प खालामनो हागोन बेवहाय मोनसे फेसिलिटि दङ दा बेवहाय बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आङो उन्दै गथ'फोरखौ आं खावलायबाय आरो दिनैनि बे बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो बेखेवनानै होबाय होननानै आङो घोषणा खालामनाय जाबाय गोजोन्थों सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय सारा गोबाङैनो बेखेवना होबाय